जों tahu ini press meet family जों खेंलायनानै बखाब थांलायथिनाय दा पुइला न दिनैनि एमएके रिंजाक खिनि press meet फाइ मानजा फैनाय बेबा print media दा इलेक्ट्रनिक media नि ngui फाइ मानजा फैनाय दङ आं प्रेसिडेंट रुहि चंद्र देव बर्मा नि ngui ताइ एमएके नि ngui नारना बेलेखाय हामबाय ताइ खाका हाम या पारसो जों दिनै टाउननि बागै प्रेस मिट होनै नारना मारिंखा आबो हुंखाय पुइला न ताक्लाय चिनि ट्रिंग बिसि खोथा दा बुसकांनि डिसेम्बरनि 1 तारिख ओंखाय ट्रिंनि होंखाय सबसे मोनो 22 तारिख 21 डिसेम्बर ट्रिंनि को कोमो 14 पुइला तालहिं आर इंग्रेजीनि होंखाय 21 डिसेम्बर दा अंगनानि तंमानि दिसिब्रुमदुम जों थाइ फैयागि जों ताक्लाय स्टेट लेवल एमएफ केनेंगि जों खलाइलि मालिया तावने बागै माले चिनि हाक्टर ताइ हास्तेव ता हायुंगो विशेष खलायै कोविड-19 एबा कोरोना जे केबं मुङै दंखा बनि बागै जों भारतनि नागरिक ताइ त्रिपुरा हास्तिनि बरक अंगै जोंनाबो हाक्टरनि रायदा दा हास्तिनि रायदानाव जों मागसु बरनि दागेमु बरनि रायदानाव बिनो जों मानथन हायनि बागै जों ताक्लाय बिसियो एमएफ केनेंगि स्टेट लेवलनि ट्रिं फेस्टिवल जों खलाय मालिया खलायना थांगा खलाय जतन सैमानो जों एमएफ के स्टेट लेवल ट्रिं फेस्टिवल खायदे हाकाय अंगिया हमानि न लाख 1.5 लाख हम हाय बरक गेदारिं का आबनो जे ताबुनि जराव हास्ते एबा हाक्टर हायकबा हायुंनि लेभेल कोविड-19 बा कोरोना बिनि जे रायदा खाजाक दंमानो जोंगाबो रोगै खलायसुकमान लाख देराम फायनाय पक हांलायनाय बनि बागै जोंगाबो न काकुमानि बागै जों खायलियाहै साक्लाय मारि फियाबा जों स्टेट लेवल एमएफ के खाया फानो चिनि हास्तेव गोबां मा अतरसिकन विभिन्न डिस्ट्रिक्ट एवं डिविजन गामि आमसाय क्लाब महेरग ट्रिं बिसि कतानो खायनायनि बागै खातुन खाजाखाय जतन लुआजिमा अंगै जुगालिनाय थंगाजा बरक तो खायनाय जों बरन ताखायनि हिनि मैया तमाखाय बरक खायमानि या बड़ फानो जों चिनि एमएफ केनेंगै गलायखाय कैसा कयमु जे ताबुनि जराव कोविड-19 एबा कोरोनानि जे खाजाक रायदा तंमानि अबनो काहामके फलु माखाय माखलालायनाय स्पेशली मास्क अब तो माथुनाय न ताइ सोशल डिस्टेंस अब नारगै माखायनाय बनो करिबो ते गोबां जे रायदा आजागा तंमानि बनो जों फलु माखायनाय आबनो मानिवैनो जतन माखायनानि नांनाय एबं माखायथाय এবং আহাইকে মা খাইনাই হনি जों एमएफ के तरफ থেকে যে খাইনাय रंनो खायनाय मथा रंनो बदल रंनो जों खाबाय खुबाय कयजो बनि लगिबो ता कैसा सिनि नालाय खाय क्राक खाय कयमु हंक्लाय जों बिसि ब्रुं ट्रिं फेस्टिवल खाय हांकाय सारिफांनि सिमा हुंग्लां सायै जों ट्रिं फेस्टिवल हहम दं खाय खायलाय केबा आबुनि बिसिंगो काम हामिया बय जाजानाय जाजगया आरो गोबांमा केबेंमु गोबांमा बुनि कक साजामु जों मानमानि दङ आबो कक कतरिया कक कतर हंकाय
যেখানে তাবো হাইঙ্গ হাপ্তর ত্রিপুরা হাসতেও সরকারিভাবে কোভিড-19 এবার করোনা তুই যে রাইডাক হাজার তো মানে আবনো রুহিব যে খাইনে যে তুই খাইব হরনি 12টা জরা নং বিসি কসামনো নাইরেগি বিসি কতাল হাফাই মানে অজরা চাটি সগলাই বাজি কগলাই আর নং থাগै দিনাनै ओंथोन आबोनि उलताय पान्दाता फलंना ओंथोन हफुं आयासा केबो ताखाय जाति हनै जों खाबाय खुबाय खायनाय मथारावनो अरनाय जानो जों कबजा बे कखाय तो ताय ताव होनानै आसे ककलक साना तो रै हिनिमान उसिनि सिनि एमएल केनि तिनि अमा हायके फ्रेश मीट मारिं मानि कप मथमा अबनो जतन हामबाय खुलुमबाय।